खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय जोंनि बर'नि गेजेराव न'खर गावस्रालायनाया गोदान बाथ्रा नंलिया दानि नंलिया सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दङ रासिनसो जाबोगासिनो दङ आङो बेखौसो सोंनो सानदों सोर साबेसे हिनजावा सोर साबेसे हौवाया गावनि बिसि गावनि बिसायखौ गारनानैहाय बिल्डिं लुनो हाखो हायाखै दा नोंथांमोना खोनादों नामा खोनादों नोंथांमोना सोरबा गावनि हिनजावखौ गारनानै सोरबा गावनि फिसायखौ गारनानै बिल्डिं लुहैनाय खोनादों माहाजोन देरनाय खोनादों खोनायाखै दा अब्ला मानो खारो जाहोना मा आङो ओरैबायदिसो नुबोगासिनो दङ जेसेबांनाखि हिनजाव गारनां खारबोदों जेसेबांनाखि हौवा गारनां खारबोदों बैसोर मानसिफ्रा गुबुन स्टेटआव फैनानै महायबा दावदै कम्पानि महायबा बेदर कम्पानि महायबा ना कम्पानि महायबा सोरनिबा अमा आदार होग्रा महायबा ना आदार होग्रा महायबा गुहरि कम्पानिफ्राव मावग्रा महायबा सि कम्पानिफ्राव मावग्रा महायबा खुन्दुं कम्पानिफ्राव मावग्रा महायबा सोरनिबा दखानफ्राव मावग्रा महायबा सोरनिबा न' नेग्रा नै बेफोरबायदिसो जाफैदों माहाजोन देराखै सासेबो दा रावबो देरालै गावनि न'खरखौ गारनानै रावबो माहाजोन देरा मानि थाखाय गारो नोंथांमोना गावनि न'खरखौ गारनानै खारबोयो ओमफ्राय खस्थ'सिनसो फैनानै हाजिरा मुजिरा मावनानै जायो अब्ला मा लाब जाखो नों गावनि फिसायखौ गारनानै आलो गोजोन संसार मोनजादों बिल्डिं न'आव उन्दुनो मोनदों फाखा न'आव उन्दुनो मोनदों खालि बेसे फन थिखोबावनायरा लाजिनायबो मोनसे आं भिडिअफोरखौ होआब्लाबो जाया आरो दा नुहरलाय नै फेसबुकआव भाइरेल जागासिनो दं फिसाया बाहेरायाव कुट्रु खाख्रा हाजिरा मावनानै हिनजावखौ आरामसे जाहैनो रानि बायदि जिरायना जाहैयो बांगाल हौवाजों लाइन मारिलायनाय बे भिडिअ क्लिपबो आं नोंथांनो देखायगासिनो दङ दानो लाजिनाय मोनसै जोंबो हगारनो नोंथांमोनाबो रायो खायसे खायसे मानसिया बिराद रायो बेफोरबायदि भिडिअखौ होनायनि नाथाय उफाय गैया बिराद अख्रा खालामो होनो थोंग्राफ्रा माखासेखौ जोंनो अख्रा खालामनानै होआ होननानै थानानैहाय जोङो गयो नाथाय माखासेखौ हाथारा होआ होमब्लाबो बेना हिन्जाव दंखायो थिखौ अट' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजों लाइन मारि बियो मिस्ट्रि न' लुयो बियो दे बिदि जाथाव नाङालै जोंनि समाजा नों मा सानखो बेनि सायाव नों मा बुंनो सानो जोंथ' गोख्रोंलि एक्सन लानांगौ बेफोरबायदि जाथायखौ जाहाथे जों जाहोन नाङा एसे दबथायनांगौ जाहाथे बेफोर गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा आरो दा बेनि थाखाय जों सुबिचार खालामगोन रायजो राजा ओंखारबोजोब्बाय ग्लोब ग्लोब दसे उनाव जिरायसिगोन आरो हौवाखौ मा सानो नों कम्पानियाव दे मावहैयो ना होया जोंनि हिसाबैथ' बेबायदि फैनानै मावफैद्रायनो नाङा फिसायखौ बे फिसायासो बेस्रा दा कम्पानियाव थाहैनानै दुखु नांथाव बेस्रा जाया लोङा मानसि दा बेखौ खोनायोबाथ' दुखु मोनगोन बेबो निस्सय नंगौ हिनजावखौ दा बेस्रा लागोन ना गारगोन दा गाव मा साननानै कमेन्ट हरो बेखौ जों नेना थानांसिगोन आरो रायजो राजाफ्रा मा सावरायो रायजो राजाफोरनि जि डिसिसन बेजों सोलिनांसिगोन बियो उफाय गैया दे होमबा समाजाथ' गुबुंले जायोना दा बेखौ बुंनानै दोनथ'बाय आरो आं दे नै बेनो नायलाय अन्थाव बाथाव फिसाजो दं बिसि मोजां फिसाजो ओमफ्राय हौवाया कम्पानियाव खामानि मावनानै जि खस्थ' जाहैयो बे हिनजावखौ ओमफ्राय मा बे हिनजावनि बेबहारा मिथिगौनो फिसायखौ थगायनानै बांगाल हौवाजों लाइन मारि खुमायो एफा सैमा बायदि खामानि मावनानै जाखायो फिसायफ्रा सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि बर' हिनजावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बे गामिनिखौ बियो बे सासे गाज्रिबाखि जों गामिनि हिनजावफ्रा गाज्रि जोबो नामा एफा मोजां फिसा दं लेखा फोरों हौवाया रानि बायदि जाखादों कम्पानियाव मावनानै बे आरो आलदा हौवाजों लाइन मारियो नायलाय फिसाजो अन्थाव बाथाव आयै बर' समाजाव मा सोलिखोदो बिदि सावरायबाय गामियाव गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय दा मा बुंखो जों गामिना थानायाव लांसैनो बा बांगाल हौवाजों थांबावो नै आयौ
जाखोमोन बिनि खाफाला जाम्बा जाम्बाबा बेसेबां मावनानै जाहोदोंमोन बेस्रा मा थांफागोन बांगालजों थांगोन गावनि खाफालनो दंबाबो गैयाबाबो बुथारजानांगौबा बुथारजागोन बांगाल हौवाजों रायजोआव एसेल' होबाय नालाय मिथिङाव हिनजावफ्रा मानि फाप बेलाय मानि फाप आला माबायदि मानसि लाजिबावा बिदिसो मावो बियो बांगाल हौवाजों थांफाबावगोन बियो मा होनदों बांगाल हौवाजों थांफाबावगोन दाबुसै एकदम बेनो एकदम बेनो खोनाबाय बांगाल हौवाजों थांबा खाफाल बावनो बेना बाब ओइ माबाव थांदों अबाव थांदों नै मैयानि एक्टरा बेनो जाफादों एकदम जाफादों बियो नुवाखै वा माबायदि जाफायो ओरै लांबाय नै हौवाखौ नै पुलिसफोर सफैबाय दाना हौया गारि सालायबाय लांसिगोन सिखावखौ औ बिसोरनो फैयोना थांबाय नै एक्टर एक्ट्रिसफ्रा लांजाबाय लांबाय एक्टर एक्ट्रिसखौ यादा माबायदिमोनख' गोथावना गोथाव हायालै गाव गावनि आंगो न'खरखौ गारनानै रावबो माहाजोन देरनो हाया रावबो बिल्डिं लुनो हाया अब्ला माखौ गारनानै खारबोयो